Iko vlog खालाम नामा नोङो दे माबा हाब्रु मोजां नांगौमोनलै दे जागोन दे इनो माखौथो मा मोजां नागिरनोलै आच्छा माबायदि खालामग्रोनो दा फोना लाग्रोदो नोङो फोना लाग्रोनो आच्छा बिदिबा आं दा हाब्रुजों दुगैसिगोन नै नोंथाङा नायनो हागोन बोरै नांदों हाब्रु दुगैनानै हाब्रुआ एसे माबा जादोंलै आथा आथा जायाखैना आथा आथा जानांगौमोन जानांगौमोनलै आइटलसो नांगौमोन न आंना आथिं बौनाया सेसलै हाब्रु नांना आलौदोलै आथिं बौनाया मोखांखौ माबायदि नुदों मोखाङा दाख्ला दाख्लि जायाखैना दाख्ला दाख्लि जादों मेगन खाथियाव गन्थं आलि में यहाँ पर लगाओ यहाँ पर इखो ओरै खालामथारब्रा मेकआप हमारे सियाले में मेकअप है हमारे सियाले में दे गामसा गामसा फोनब्रा फाग्ला फोनब्रा गामसायाबो बिखुंखै नांबावनांगौमोन रलै नांगोनब्रा र' बिखौ बोरै खालामनो अ खर'आव होगोन होगोनब्रा खर' होआ खोमालै है हो ट्रेक्टरसो जाबायबा ओइखौनो सरला मोनसे इखौ सरलादो सर हाब्रुनिखौ लगाओ दिथां थांब्रा ट्रेक्टर हान्जायाव आसाम ट्रेक्टर जाबायलै Oh. मिसोबाय आरो गोदि जाखो खर'निखौ दे ओरैना भिडिअ गुरुवार ए साबन बियो साबोन अमा इयो अमा दुगैदो हाब्रुआव दे बडि बिल्डारनि पसो दे पसो माबायदि खालामोमोनलाय बडि बिल्डारनिया गंथाब्रा मानसिसो गंथाब बडि खोन्थिलै है अ टेकखौ खोन्थि सिक्स पेक नुवाखै ओइ ओइ बायदि थाबायनो मोनसे लामायाव लामायाव सरना बबे सिटिं सिटालै होननानै अ नोंहा बायदि खोनला सिगिसि मोसौखौ खारसिङो
नाले जाबाय Let's go. जाबाय Let's move now. जाबाय जाबाय